हाय लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनोबो गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय दमासिनि ओमफ्राय जोंबो दिनै दमासिनि नामावहाय मा होनो सरलपारासिम थांनो नागिरदों आरोखि ओरैनो बेरायथावथाव ओमफ्राय दा जों ओंखारबाय आरो माबा बन लादों एसे बेदर सावलाबायनानै हांलाबायनानै जानो होननानै आरो ओमफ्राय दा जोङो रेडि जाबाय थांसिगोन ओंखारखाबाय मोनसे न'खराव फैदों जोङो जोंनि बिजानै जानाय थांगोन आरो बेबो ओमफ्राय न'आव लाबोलायबावा भिडिअ'आ लामायावसो लाफैयो दा बिदिब्ला जों थांग्रोनोसै नोंथांमोना जायफोरा आंनि भिडिअ'खौ नायनो मोजां मोनो अननानै नायदोलाय आरोखि सनाफोर ओमफ्राय नै आंना दिनै देलायनाय स्टाइला आलाग सनायाबो बेसेबा गिदिर मोखाङावबो जेबो फुनखाया नै एसे नानि जाहांबायहाय दा बिदिब्ला नायलांबाय थाबानो जाबाय आरोखि सरलपारायाव फैनानै भुटानाव हाबलांसै होनदों आरो थाव सोनो एन्ट्रि खालामखांबाय नायला जायालै आंना मेगना एकदम बिफां फुलफोरखौ खावलाबायनायाव थिग बेयावसो गान्दा मोना फट' लाबाय एसे फट'आनो लाबाबो होजायाहाय मालाबा एथ' फट' लायो 100 थाबाबो गांसेबो मोजां जाया बुरि बुरिनि फट' लानायबाथाय बिदिनो जाखाया दाख्लिनाथ' 1000 जादोंमोन खोमा मोनसेबो मोजां गैया जारलासो जागोन माबा जानो नागिरदों आलुबो बे आलुग्रासो गावनि भिडिअ नायनानै मिनिगासिनो बेहा खांखिला गोफार फर ओंखारनो नागिरदों नालाय हाय गाइस नै आं खमला लानो नागिरदों खमला लानोसै नै खमला खमला लालायबाय नै खमला बाव मोनसे हौरै मोनसेयाव माबा जायगा दाबसेयाव मोनसे लायबावनोसै अननानै लाबाय बारा साइज नङामोन बियो थेवबो गथ'फोरखौ अननानै लाबाय माया फैसाया भुटाननिफ्राय ओंखारबाय एबारसो जों फैनो थांखि लानाय जायगायाव थांसै सरलपारायाव दाउ बयलार ना लादोंमोन ओमफ्राय हजों हगारहराखै जों बेदर लाबोनायखौ बहाय गालांजोबनांदों जोङो लाखिजोबदों इस्लामाबादावसो फैदों जोंनि नुनाय जायगा सिनारिया इस्लामाबादावसो फैदों जों दां ओमफ्राय जों बिदि रियेल नायबा बिदिखौ नुहुरबावनो आरो जों काश्मीराव गोबोरखि गारनायनि हाजिरा मावफैनाया खंगालि बागालिसै फिथाइया दमासिनि लारु गारैसो गोबोरखि थिखा नामा दमासिनि लारु माबानाय माइब्रा गोसोमनि गोबोरखिनि एसे बानायखादों होननाय नामा बेयाव एसे माबासिगोन जोङो नैबे ना गोबोरखि फ्लेभार ना जों सुनानै मेनसै ओमफ्राय ब्रयलार दङ नै ब्रयलार माथावनो बायनो हादों ब्रयलारखौ गैया आं होग्रा मावजोबगोनहाय बयबो खारखोमा बोनायनि खोथा जेबो बुङाखै नोंसोर
Pada tahan apa deh? संख्रि Iku masih mabagan nama kan mana? औ Kau masih eksa pungkin na. जोङो बांद्राय थगायला गैयालै रायजो राजाफोर दमासि नालाय जों एसे लागोन नुनायावसो kan udah ngaku. जों गाज्रिद्रायबो नङा मोजांद्रायबो नङा एसे गेजेराव दङ जों खिन्थु एसे बियारफोर लानाय जागोन आरो दमासिनि ब्रेजारजों बियारजों दं हौवाफोरना बियार हिनजावफोरना ब्रेजार बारा मावजि सादु जानो नाङा बांद्राय मावजि सादुफ्रा गाज्रिसिन जायो सिङाव मोजांफ्रासो गाज्रि जाबावो लागावबाय ए माबानिबो नांगौ होनदों नामा दाउनिबो बेखौ दाउआव दाहायसो हाना होजागोन जाथावथाव जाखाबाय मेथा गला दिनै जोंना जुदासो नै उदैयाव होखायो उदैयाव मासे मासे थननानै मा बेसे Konkur naku, kondur Gede माबा मा मोनलाय मा होनोमोनलाय बिदिखौ माबा बानायनायाव खाथुस बानायनायाव खालामनाय खेबदाराव गाबोन फुङावसो मोनजालांगोनदां बिदि खालामबाय नै जों रायजोफोर lebih guna bukan asih huni begitu dong deh दहाय हांनानै गालांग्रोनांगौमोन औ मा होनदों हांनानै गालांग्रोनांगौमोन होनदां ए दा मोनजाफैयोमोन ना जोंहा दा बिदि खेब खालामगासिनो नायबावनोसो जाहैदों ओमफ्राय हाथ माबायाव अरखि गैया नालाय अम प्रकाश खेरखेटारि अरखि गैयैखाय बारा सारसियासै बरिया बरिया सिथाव जोबायसो एसे होबाव होमबाबो सिथावजोब्बायसो नामा मुलि खारदों नांगौलै फागल बै खर'आव नांगौ बे होमबालाय मोननाया मोनबाय होमबाबो से मानै माथाम माब्रै माबा सय सात आठ नय बे मासे दंबावो ना गैला आदा दंबावो थगाय नागिरबायमोनलै बिसोरो खेवनायलाय गाबनो मानो पियासखौ गाबना दोनदो आयौ थैनो बायदिसो मोजां गोजौ फैनानै गाबनो नामा आङो दा प्लेट लाबोनबावनानै होबाय नै बाव बै मोननैखौ दिखौ लेबो थोदों जायो नामा गामला लाबोनबावदों गामला सोर लगायखो बाजि फैयासो लगायदों लगायनायाबो हाजिरा फैखादोंहां लगायना लगायलाबायना होग्रा गामला बावबोदों जा गोथाव जायोलै बेना मालाबा जानो हागोन बिनि लगायनायखौ सोरबाफोर आरो दंबावोसो ह'निया बहाय मानै दंबावो जोब्बाय थांसै बेदर बुरजा जानो होनलायनाया हांना दाउ जानो हायासै आग्लायबाय दाउआ आनैलुलाय थिनथा गोजान लाबाय हर Rulia juta kali ya dia buta gitu. थांसै जों मा नाम दे नोंसिना खिथा दे अननानै नामखौ होना नामा मा नाम
मा नाम नोंना आंना रोमैसा बरगयारि नोंसिनालाय भिडिअफ्राथ' बुंनाङा माइरि मोनाबाबो नुनायफ्रा नै केमेरामेना फट' लानो दाबो जाया एक्सनानो रल रल बरिया माबा जादों आंल' लायालै बिसोर गासिबो फट' लाजोबो मालाय महर गोनांफ्रा आंल' महर गैयाना आंल' लाया नै बाजैनि लास्ट सोलिगासिनो दं दा सरलपारायाव आयै नोंसिनि अनलायनायखौ नुनो आद्रा थाबायलै ससे बिराद मोजां फुगारलायना होदोंमोन बै फैगौ जोनोमावबो आदामोनखौ आदाजों बाजैजोंखौ खेबसेबाव जोनोम होफिनबावथों औ नङा हागोन ना हाया हागोन दा हायो हौवाफोरनि बोलो आलदा हिनजावफोरनि बोलो आलदा हायो लागाव बुन्दु वै केमेरामेन मोजां खेब होलै खेबख्रे खाख्रा होमानो जायोमोन आंल' सिंगोललै गाइस नै बाजैजों आदाजों जरा नैबेसोर सानैजों जरा नैबे फान्थायाल' सिंगेल एकदमबारे अयनायखा रावबो गैया नै आंल' सिंगेल गुसु दै गोनांनि ना दै खाथिनि बार जायो बरिया नुदों बायदि माथो बरिया नुदोंब्रा मोजां बाहाय गुसु जाबाय बारा नुदों दा नुमारदों दा आं मोनायगोन बरिया नुदोंथ' निजोरा माबायदि मोनदों नों पिकनिक जाबाय होननानै दिनैबाय मोजां मोनबाय गोसोखौ मोजां मोनदों ना बेदरा सानायासै आगलायलायबाय खिन्थु सानैबो बेबो खेबनै जाबाय आंबो खेबनै जाबाय बे जायगायाव पिकनिक जाफैनाया फैबावगोन मालाबा थैजासे नैबे बाजैमोननि देनां फिसौफोरजोंल' फैफाथारगोन नैबे बाजैमोननि अननायाव आङो देनां फिसौफोरजोंबो फैगोन फिसौलाबाबो फिसौजोबाबो आं फैफाखागोन साइडआव लावथि गंसे लानोसै ससमा सैमा होग्रा बोरमा होग्रा खिन्थु जों बाजैमोननि अननायाव फ्रियावनो फैबाय थानो मोनो लांग्रा गाइड खालामग्रा जाहैबाय बे गाइड खालामग्रा मोनाबाय थांसै ओमफ्राय फट' लादों एसे बोराय बुरि मा नुदों बोरला बोराय मामा मा एसे नै थांनोसै मोनाबाय बिदिब्ला जों थांनाय बायदि खालामसै थांथ'नाय बायदि देनां फैफिनसैलाय मालाबा थांसै रायजो राजाफोर फंबाय बिनानावमोन बिबोनांफोर फिसाफोर फिसौफोर गाबोन फैयो दमासिनि एसे बेरायफैदोंमोन जोङो बेदर लाबोदोंमोन बियारबो लाबोदोंमोन हायाखिसै रावबो लोंनो लोंग्रायानो गैखाया थेवबो खमजुरि जोब नेमनि आन्थाल' लायो माने बोथोरखौ समान खालामला जों लोङाबाबो दा आन्दाय जालायगोन दाउआबो खावनै दंबावो मासे दा बिदिब्ला खोमसिबायबो दोनथ'नाय बायदि खालामनोसै नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनफिनलायसिगोन आरो आंनि फंबाय बिनानाव नैबे बिबोनांफोर बाय बाय नमस्कार